हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायफिनबावबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। गुवाहाटी इउनिभार्सिटिया गोदान अफिसियेल नटिस होदों एग्जामनि सोमोन्दै जायफोर नोंथांमोना मक टेस्ट खालामदोंमोन प्रब्लेम मोनदोंमोन आरो लोगोसे नोंथांमोना साबमिटबो खालामनो हायाखै सोरबा बेनिफ्राय नोंथांमोना कुइसन पेपारबो डाउनलड खालामनो हायाखैमोन मक टेस्टआव। दा बेनिनो गोबां फिडबेक थांबाय लोगोफोर फिडबेक अपसन होखादोंमोन नालाय स्टुडेन्टसफोरा फिडबेक खालामबाय जाहाथे माने प्रब्लेमखौ शेयार खालामबाय जे बेबायदि प्रब्लेम जादों होननानै थ' बांसिनानो कमेन्ट खालामदोंमोन जायाखै माथो लगिन जायाखै माथो बेबायदि दा बेनो प्रब्लेम जादोंमोन मक टेस्ट खालामनायाव दा अनलाइन नालाय टेक्निकेल प्रब्लेम जायो दा बेनिनो गोदान अफिसियेल नटिस होदों नोंथांमोना बुजिना लादो भिडिअखौ जोबजासिम नायनानै जोबजासिम नायब्लासो नोंथांमोना गासैखौबो बुजिगोन आरो लोगोसे एग्जामखौ इजियावनो होनो हागोन। दा बेनिनो गोदान अफिसियेल नटिस फैदों आरो जे नोंथांमोना प्रब्लेम मोनदोंमोन नालाय दा जों नायनोसै फैदो अफिसियेल जोङो वेबसाइटआव थांनानै नायनोसै। दा अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो बेबायदि गोदान अफिसियेल नटिस फैदों नोंथांमोना नायना लानो हागोन आरो आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होदों डाउनलड खालामनानैबो लानो हागोन नोंथांमोना। बेनिफ्राय जोङो नायग्रोनोसै माखासे इन्सट्राक्सन्स नायग्रोनोसै जोङो बेक थांनानै। दायो आङो बेक खालामबाय दा बेयाव माखासे गाइडलाइन्स होफिनदों आरो जे मा खालामनांगौ नोंथांमोना बुजिना लाग्रोदो। दा फै नायनोसै इम्परटेन्ट नटिफिकेसन्स। दा बेयाव जों फैनाय लोगो लोगो नै बेयाव बुंदों लोगोफोर हेल्प एट दा कलेज लेभेल नोंथांमोननि थाखाय कलेज लेभेलाव हेल्प खालामसिगोन माने गोबां प्रब्लेम जाखादों नालाय दा बेयाव जों नाम्बार 1आव नायोब्ला नोंथांमोना नुनो मोन्दों कलेजआ मबाइल नाम्बार बा हेल्पलाइन नाम्बार प्रभाइड खालामगोन होनना बुंदों लोगोफोर। कलेजनिफ्राय मोनसे हेल्पलाइन नाम्बार होनाय जागोन माने कलेजआ प्रभाइड खालामसिगोन आरो स्टुडेन्टसफोरनि थाखाय माने गोबां प्रब्लेम जादों नालाय दा बेनिनो नोंथांमोना जेब्ला एग्जाम लिरनाय टाइमाव प्रब्लेम मोनगोन अब्ला नोंथांमोना इनफरमेसन एबा नोंथांमोना टेक्निकेल हेल्प लानो हागोन आरो जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा। दा बेनिखायनो गोदान नटिस खालामदों जे कलेज लेभेलनिफ्राय नोंथांमोननो गोदानै हेल्पलाइन नाम्बार होनाय जागोन जाहाथे नोंथांमोना प्रब्लेम जायोबा एग्जाम लिरनाय टाइमाव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै सोंहरनो हागोन। दा बेनिफ्राय जों नाम्बार 2आव मोनबाय नाम्बार 2आव दङ लोगोफोर जे नोंथांमोना जेब्ला नोंथांमोना एग्जाम लिरनाय टाइमाव नोंथांमोना आपल'ड खालामगोन नङा होमब्ला एन्सार सिट नोंथांमोननो टाइमखौथ' होनाय जाखादों 1 आवार दा बेखिनियाव नोंथांमोना साबमिट खालामनांगौ। बेनिफ्राय आरो एडिसनेल टाइम होबावबाय लोगोफोर बेनो जाबाय 30 मिनिट्स नोंथांमोननो बारायना होनाय जाबाय मानोना गोबां प्रब्लेम जागासिनो दङ नालाय दा बेनिनो नोंथांमोननो टाइमखौ 1 आवार 30 मिनिट्स होनाय जाबाय। दा बिनि गेजेरावबो नोंथांमोना जुदि एन्सार सिट आपल'ड खालामनो हायाब्ला नोंथांमोना मा खालामनांगौनो नोंथांमोना माखासे प्रुफनि गेजेरजों नोंथांमोना इमेल आइडिजों नोंथांमोना सेन्ड खालामनो हागोन। नोंथांमोना इमेलजों नोंथांमोना मा खालामनांगौनो एन्सार सिटखौ नोंथांमोना आपल'ड खालामनो हागोन होनना बुंनो लोगोफोर नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा खिन्थु नोंथांमोना मोनसे प्रुफ थानांगोन बेनो जाबाय नोंथांमोना आपल'ड खालामनो टाइमाव जेब्लानोखि इरर एबा नोंथांमोना सार्भार बिजि देखायगोन बेखौनो नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला जिथु नोंथांमोना साबमिट खालामनाय लोगो लोगो फेल जायोबा नोंथांमोना बे फेल जानायखौ स्क्रिनशट खालामना लानानै नोंथांमोना एन्सार सिटजों लोगोसे एटाच खालामना हरनांगोन माने नोंथांमोना हरफानांगोन आरो बेखौ अब्लासो नोंथांमोना साबमिट खालामनो हागोन। थ' लोगोफोर एन्सार सिट होनाय लोगो लोगो नोंथांमोना PDF फाइलखौ नोंथांमोना इमेलजों सेन्ड खालामदो बेनिफ्राय नोंथांमोना एटाच खालामनानै आरोबाव बेखौ हरफानांगोन जिथु स्क्रिनशट थागोन ना नोंथांमोननि फेल जानायनि एन्सार सिट आपल'ड खालामनायाव बेखौ नोंथांमोना हरफानांगोन। थ' बेखौ बुजिबाय। दा बेनिफ्राय जों नाम्बार 3आवनो बुंबावदों बेनो जाबाय नै लोगोफोर बेखौ बुंदों इमेल आइडिया कलेज लेभेलनिफ्रायसो होनाय जागोन होनना बुंदों नाम्बार 3आव कलेज लेभेलनि इमेल आइडि फैगोन नोंथांमोना बेखौ मोनगोन आरो बेयाव गावगाबागाव स्टुडेन्टफोरा कलेजनाल' बेयाव आपल'ड खालामनो हागोन लोगोफोर बेलेगा हानाय नङा नोंथांमोना आलादा जागोन इमेल आइडिया गावगाबागाव कलेजनि मोनसे इमेल आइडि थागोन बेयावनो नोंथांमोना साबमिटखौ खालामनो हागोन होनना बुंदों इमेलजों नोंथांमोना सेन्ड खालामनो हागोन जुदि नोंथांमोना एन्सार सिट आपल'ड खालामनो हायाखैमोनब्ला नोंथांमोना बेखौनो कलेज लेभेलाव इमेल आइडिजों सेन्ड खालामनो हागोन एन्सार सिट लोगोसे मस्ट इम्परटेन्टआ जाबाय जे नोंथांमोननि साबमिट खालामनाय टाइमाव फेलार देखायदोंब्ला बेखौनो स्क्रिनशट खालामथारनांगोन अब्लासो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन बा नोंथांमोननि एन्सार सिटखौ लानाय जागोन बा नायनाय जागोन। दा नै जोङो प्रुफ अफ फेलारखौ बेनो लोगोफोर जे जोङो माने एग्जाम लिरनाय टाइमाव नोंथांमोना जिथु माने साबमिट खालामगोन ना जे बे समाव जुदि आपल'ड खालामनायाव प्रब्लेम मोनदोंबा बा फेलार जादोंबा बेखौनो स्क्रिनशट खालामनानै होनो थिनदों नोंथांमोनखौ बेखौनो बेयावबो होनदों प्रुफ अफ फेलाराव। दा बेनि लोगोफोर बे प्रुफआ जाहैबाय जे नोंथांमोना प्रुफ हरनांगोन आरो लोगोफोर नोंथांमोना प्रुफ खालामथारनांगोन बेखौनो बेयाव बुंदों नोंथांमोना बेखौ बुजिखाबाय नोंथांमोना जिखुनु जाया साबमिट खालामनाय टाइमाव जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा बेखौ स्क्रिनशट खालामथार अब्लासो नोंथांमोना बेखौ माने साबमिट खालामनो हागोन आरो इमेल आइडिजों नोंथांमोना माने सेन्ड खालामनो हागोन। थ' बेनिसिममोन लोगोफोर आपडेटआ बेनिफ्राय आरोबाव नाम्बार 4आव बुंदों जे नोंथांमोना बेयाव माखासे कन्टेक्ट खालामनो हागोन होनना बुंदों कलेज लेभेलाव माखासे हेल्पलाइन नाम्बार होगोन नोंथांमोना बे हेल्पलाइन नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा दा बेखौ कलेजनिफ्राय पाब्लिश खालामगोन कलेजआ प्रभाइड खालामसिगोन गावगाबाव कलेज लेभेलाव। बेनिफ्राय जों नायनोसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन जों अफिसियेल नटिफिकेसन नायनोब्ला जोङो नैबे सि नटिफिकेसनाव जोङो बेयाव थुना होनांगोन। दा बेयाव थुनाय लोगो लोगो माखासे अफिसियेल नटिस फैदों आरो बेनिनो माखासे रिगार्डिं फैदों नोंथांमोना नायना लानो हागोन। दायो
दायो जों फैदो नायनोसै डाउनलड खालामनानै दा जों नैबेखौ डाउनलड खालामना लानांगौ आरो दा जों फै नायनोसै डाउनलड खालामनानै दायो आङो लाना फैबाय अफिसियेल नटिफिकेसन बेयाव अफिसियेल नटिसआ बेनो जे गासैबो प्रिन्सिपाल्सफोरनो इनचार्जफोरनो हरनाय जाबाय बेनो जाबाय माखासे इन्सट्राक्सन्स हरनाय जादों अनलाइन एग्जामनि थाखायनो जायफोर एग्जाम होनो गोनां दङ टिडिसि फिफ्थ सेमिस्टाराव लोगोसे फैबाय थानाय आपकामिं जिथु बेबायदि सेम प्रब्लेम जायोबा बे एखेयानो जागोन बेनिफ्राय मक टेस्ट खालामनायावथ' माखासे प्रब्लेम मोनदों नोंथांमोनाथ' मोनखाबाय जे लगइन खालामनो हायाखै एबा एन्सार सिट आपल'ड खालामनो हायाखै दा बिनि बागैनो प्रिन्सिपालफोरनो माखासे नटिस हरदों जे माखासे हेल्प खालामनो थाखाय दा बेनिखायनो जोङो नायनोसो फैदों माखासे इन्सट्राक्सन्स दे बेखौ इन्सट्राक्सन्सखौ होनो होदों आरो कलेज लेभेलनिफ्रायबो दा बेयाव बुंदों नाम्बार वानाव लोगोफोर आं गासैखौबो बर'नि बुंखाजोबनोसै दा बेयाव बुंदों कलेज लेभेला हेल्पलाइन नाम्बार होनाय जागोन बेयावनो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन जायफोर एग्जाम लिरगोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै माखासे गाइडलाइन्स बा नोंथांमोना टेकनिकेल प्रब्लेम जादोंब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै सल्भ खालामना लानो हागोन होनना बुंदों बेनिखायनो कलेज लेभेलनिफ्राय फन नाम्बार होनो होदों एबा हेल्पलाइन नाम्बार होदों आरो बिनिफ्राय सेकेन्डआव फैनाय लोगो लोगो बेयाव बुंदों जे कलेजआनो एरेन्ज खालामगोन माखासे एसअपिनि इन्सट्राक्सन्स दङना बेखौ कलेज लेभेला होफिनबावगोन होनना बुंदों माबोरै आपल'ड खालामनांगौ माबोरै डाउनलड खालामनांगौ बेखौथ' गोबाङानो मिथिखाबाय बे एखेयानो थागोन बिनिफ्राय बुंदों लोगोफोर नाम्बार 3आव बियो इम्परटेन्ट दा बे नाम्बार 3आ जाहैबाय नै नोंथांमोना बेयाव नायना लादो माखासे कनफिउस जानो हागौ इमेल आइडिनि खोथायाव थ' बेखौ जोङो क्लियारै नायनोसै दा बेयाव नोंथांमोना मोजां बुजिना लाबानो जाबाय थ' बेयाव लोगोफोर नोंथांमोना इमेल आइडि होनाय लोगो लोगो गोबां प्रब्लेम मोननो हागौ जे नोंथांमोननि इमेल आइडियाथ' खायसेना मालायनिखौ होदों नालाय दा बेयाव बुंदों लोगोफोर जुदि 3 नाम्बाराव होनदों जुदि स्टुडेन्टसा जुदि एन्सार सिट आपल'ड खालामनायाव जुदि फेल जायोबा नोंथांमोना मा खालामनांगौनो बेखौ कलेजनिफ्राय इमेल आइडि होनाय जागोन आरो बे कलेजनि इमेल आइडियावनो नोंथांमोना एन्सार सिटखौ माने नोंथांमोना एन्सार सिटखौ आपल'ड खालामनो हागोन आरो दा बेयाव नोंथांमोना गोसोबादि आपल'ड खालामनो हागोन खिन्थु नोंथांमोना उइदाउट प्रुफ नोंथांमोना साबमिट खालामनो हानाय नङा होनना बुंदों आरो लोगोफोर बेयाव कलेज लेभेला एक्सेप्ट खालामनाय नङा जुदि नोंथांमोना प्रुफ गैयाब्ला दा प्रुफ होनाय लोगो लोगो बेनो आं सिगाङावनो खिथाखाबाय लोगोफोर जे नोंथांमोना अनलाइन साबमिट खालामनायाव माबाफोर प्रब्लेम जादोंबा स्क्रिनशट खालामना ला आरो बे स्क्रिनशटखौ नोंथांमोना इमेल आइडिजों हरफानांगोन नोंथांमोननि एन्सार सिटजों लोगोसे दा इमेल आइडि होनाय लोगो लोगो बेयाव गासैनिबो इमेल आइडिया सोलिगोन नोंथांमोना जिथु फर्म फिलापआव होदों बेखौ नांथारा जिखुनु जाया नोंथांमोना इमेल आइडिजों नोंथांमोना हरनो हागोन गासैनिबो इमेल आइडिजों हरनो हागोन नाथाय लोगोफोर बे इमेल आइडिया गावबागाव कलेजावल' जागोन नोंथांमोननि थाखाय गावनि कलेजआ एक्सट्रा इमेल आइडि प्रभाइड खालामगोन नोंथांमोना बेयावसो साबमिट खालामनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना एन्सार सिट बेयावनो एन्सार सिटखौ आपल'ड खालामदो बेनिफ्राय नोंथांमोननि गासिबो डिटेल्सआ थाखागोन नालाय एन्सार सिटआव जेरै रल नाम्बार थागोन क्लास थागोन पेपार कड थागोन पेपार नेम थागोन बेबायदि थागोन आरो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आं मा बुंगासिनो दङ बेनो लोगोफोर जेबो टेनसन गैया नोंथांमोना जेबो गिनाङा गोसोबादि एग्जाम होबानो जाबाय मात्र जुदि फेल जायोबा एन्सार सिट आपल'ड खालामनायाव बे खामानिखौ मावनानै लानो हागोन दा लोगोफोर बुजिबाय जानांगौ नोंथांमोना बुजिबायब्ला नोंथांमोना लाइक खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो आरो हानायसेबां नोंथांमोनखौ हेल्प खालामनो नाजागोन जायफोर फंबाय बिनानावमोना एग्जाम होगोन अनलाइन थ' बेयाव खायसे अनलाइन एग्जाम लिरफेरि थायो आरो जायफ्रा लिरखांखाबाय नोंथांमोनाथ' इजियावनो हागोन नाथाय मेक्सिमाम लिरफेराखै दानि स्टुडेन्टसफोरा दा बेनिखायनो माखासे प्रब्लेम जाखादों बेखौ आरो इउनिभार्सिटिया मिथिखादों दा बेखायनो नोंथांमोननो इउनिभार्सिटि बा कलेज लेभेला हाजासे हेल्प खालामगोन होनना बुंदों थ' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ